हेलो लोगोफोर नोंथांखौ आंनि सुजिता नार्जारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंसिनो खोन्थालांनो सानदोंदि आं दिनै नोंसिनो खमा बिबार संनायखौहाय नोंसोरजों शेयार खालामनो सानदों। नोंसोरो माबायदि सङो नायलांनो हागोन। जानजाब जायोबा खारै जायो एवग्रो जायोबा थाव होनो नाङा होन लङाव थावल' होनो नाङा। जोयो नै लोगोफोर दैला जोयोनो खमा बिबारा नोंसोर नायलांनो हागोन नै माबायदि सङो। आंबो जोबाय सानदांलै माइखौ नायलांबाय थादो माबायदि सङो नायलांबाय थादो लोगोफोर। balcó là phải đưa cái gì sao rửa ra nè cái gì này á cô không thể nói vậy nè khá đua khá bao nhiêu gì nó mà lại lấy nè mình lấy đây đưa ra đi mày bắt khá đằng này mà lấy đấy saya aku naruh जों संदे बावनांगौ बिदिबा जों आरो नाम्बारनि माबा जादों Lừa nó gỡ nó này ai thì à vô á nè anh ơi nó kẹo gì cổ nè ra đấy này nè rồi với giặc không bay phun xe nè là cái phần này sẽ bắt giả này nè gỡ mà bắt không mà bay đi léo giờ bắt thấy được yêu mà bắt chửi dơ bắt thấy chửi dơ nữa đang bài thấy chửi dơ phía bút chùa à đang bắt thấy chửi dơ nữa nữa còn được cái hai chửi nhá thầy em mà bắt gì anh hoàng cứ đàn con này thì mình nổi nhảy thật phải rực gì à मा खालामगोन बेखौलाय जागोन गोथाव जाथारोना मा बुस्थु इयो खमा बिबार ने आच्छा ओरैबायदि गोथाव जाखागोन दा बेदरफोरजोंबाथ' माजोंथो जायो नाथुर गोरानजों ए खारै होनांगौ थ' लोगोफोर खमा बिबारखौनो जायोनो हनै बिलाइआ ओरैबायदि जोबावो ओमफ्राय बिनि बिलाइ जोग्रानि बिबारखौनो माने मानसिया जाबावो आरोना बे मोदोमाव नांलाथ' ओरैबायदि खुरस्लाबबायनो हाखाया बियो खमा बिबारा
आरो नैबे दै लोमखोन्दा माइ आरोना दै लोमनानै सेरा बेरा थाबावनाय माइ हाबाय बैगोमाया थिखांबाय बेखौ खुनुरुखुम एसे जानो आसायै थाबाय आरोना लोगोफोर नायनानै लादो देन्थाया जोबावानो हनै बिलाइयासो जोयो बेनि बिलाइया जोबाथाय ओरैबायदि बोसोरफाख्लाय मानबाय थायो आरो मा आरो दै नांबाथाय सेव मोनलायबावोसो गाजोल दोआ बायदि आंबो अखाल गोरलैयाव जोजादों सासे मानसिनि मेथामुरि खावना जानो थांनायावहाय माबायाव खमा बारि खाथियावमोन नालाय ओमफ्राय बे खमा बारियाव थाखोमानायावनो बैगोमाखौ नुजानो गिनानै थाखोमानायावनो माने ओरैबायदि आरोना जोनाय जादों दा बे जोनायानो दैज्लां बोथोरबा मानबावोसो आंना दाबो गोदो एसे खावनानै जानायबो जायोमोन आरोना नै नायदो नै नै बिसोरनो खमा बिबारखौ नोगोद गोथाव मोनो बिसोरो नोंसोरबो संना जानो गोसोला संना जानायनो हागोन माबायदि मोनो जोंलाय गोथाव मोनो आरो जाग्राखा नोंथांमोना माबायदि सङो खावो बे खमा बिबारखौ माबायदि संनानै जायो बेखौ कमेन्टआव सोंहरदो बे बिनानावनाव ओरै नाहरदो नानियाबो एसे माबायदि सङो खोन्थाना हो आब' औ माबायदि सङो खोन्थाना हरलाय एसे दे खोन्थाहरदो एसे लाजियोना मबाइलाव माने ससियेल मिडियायाव फैफेरनि मानसिया एसे लाजिनाय मोनो नानिया माने एसे लाजिदों नालाय माने ओरैबायदि गोथाव संनानै जाखागोन इयो नैबेनो जाहैबाय बे इउटुबारनि मालिक सन्जिता नार्जारि इउटुब चेनेलनि मालिकआ बेनो लोगोफोर नायनानै ला मोजाङै र' आं एसे खमा जोजानो गिदोंलै नै आंनाव नांबावनायसोमोनलै जोबायथाय देन्जार खायो बुस्थुआ माने ओरैबायदि सेव मोनलायखायो बिदा मोनसेयाव जाबसेल' दङ थालिरानो माने बे थालिरना माने जाबसेल' रागा जोंबाय दामफायनोसै दे दानखादो मावबाय गैले बिथाङा दानफाय जाबाय माने ओरैबायदि बियो माने मा साननानै दे इदि माने जाबसेल' आरो फिथाइयाबो बहाय थाखो ओइ नै सिङावसो दे दानब्ला दे एसे औ नोंथांमोना नुनो मोनसिगोन बे थालिरनि फिसा खांनो बाबांसिन खांनायखौ नायदो नै वा दांसेल'खानो माबा जाबसेल' थाइबसेथ' दङ सोरबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हायोबा नोंथांमोना नायनो हागोन बे थालिरनाखौ माबायदि ओरैबायदि माने दांसेल' आरोना दांसेयावहाय माने आरो दांसेबो माबाजोबवा ओमफ्राय बिनि सोलाय आरो जाबसेल'बावसो खैजिमा गोजा